19 गामिया गोख्रैनो सोजाबावगोन आरो सेकेन्ड पेजआव आरो ओमफ्राय माखासे थाबावनायखौ पर्यायक्रमाव सोलांबाय थागोन दा जिहेतु गामिया सोजायोबा आसामाव जि 41 गामि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टजों माबा जानानै दं एटाच जानानै दङ दा देनांहाय बाहायबो कनस्टिटुवेन्सि जाहैगोन बिटिसिनि सोजाखानाय बर' गामिखौ BKWACआव लाबोनाङा अलरेडि राभा हासंनि सिङाव सोजाखानाय गामिफोरखौ BKWACआव लाबोनाङा बे मोनसे दाबो सेटेल खालामनो हायै मोनसे इस्यु जानानै दंबाय थायो चिफ मिनिस्टारा बेखौ गोख्रैनो फोजोबनायनि मोनसे खोथा होदों आरो इलेक्सनखौबो थाबैनो खुंगोन आरो ओरैबायदि मोनसे फर्मुलाबो दा फैनो हागौ जे जेरै बिटिसिआवबो माखासे गामिया डिसपुटेडमोन डिसपुटेड गामिखौ बाद होथ'नानै आनडिसपुटेड गामिखौ सोनानै काउन्सिल फर्म खालामदों दाबो बेखौ इनक्लुसननि प्रसेसआबो जागासिनो दं जिहेतु राभा हासंखौ 6 शिडिउलाव सोनाय बा भारत संबिधाननि मोनसे शिडिउलनि सिङाव सोनायनि मोनसे प्रसेस सोलिबाय थादों जेला आसाम सरकारा बिनि रिकमेन्डेसनबो हरबाय थ' बे बिथिङाव गासैखौ नोजोर होनानै जोङो मोनसे आइडियाबो सोलिबाय थादों जे जायफ्रा डिसपुटेड जाबाय थानानै आनडिसपुटेड फ्राय हमनानै लादो 95% आनडिसपुटेड थ' बेखौ जोङो लानानैबो कनस्टिटुवेन्सिखौ डिलिमिटेसन खालामनानै इलेक्सनखौ खुंनो हायो नामा बिनि सायावबो गभर्नमेन्ट अफ आसामा नोजोर होबाय थादों आं सानो बेखौ गोख्रैनो मोनसे सेटेलमेन्टआव लाबोगोन MP इलेक्सननि आगोल हयथ' जानाय नङा MP इलेक्सननि उनाव आरो मोनसे जेंनाया फैदों जे माने कनस्टिटुवेन्सि डिलिमिटेसन जानाय इलेक्सन जायागौमानि BKWACआव फुल फ्लेजेड बाजेट फैनांगौआ गोब्राब जादों थ' बाजेटखौ मोना जाबाय थानायनि जाहोनफ्राबो बे खारन दा लाम साम 13 कोटि 14 कोटि हरदों दा फुल फ्लेजेड बाजेट जायोबा हयथ'बा बेयावबो 40 क्रर बा 30 क्रर बिदि फैनो हागौ डेभेलपमेन्टनि थाखाय दा आङो बेनिबो मोनसे एडभाइजारि कमिटिनि मिटिं चेयारमेन आङो दा बावैनो फैगौ 10 तारिख फेब्रुवारिहालागै 10 बा 11 तारिखआव बे एडभाइजारि कमिटिनि मिटिं आङो लेंगोन बाहाय मेम्बार हिसाबै BKWAC आरो BTC आरो जों आसाम गभर्नमेन्टनि जानानै आङो चेयारमेन बाहायबो जोङो माखासे इस्युफोरखौ लानानै मुख्यमन्त्रिनो चिफ मिनिस्टारनो जोङो जानायगोन मुलाम्फा जानाय जायैखौ दिनै रावबो ओरैनो प्रेडिक्सन होनो हाया मुलाम्फाया जागोन मुलाम्फा जायाखै खोथाखौ नङा खिन्थु जों मा गामिखौ सोनो हागोन खारन जेरैहाय आगोलाव लिस्ट होनाय जादोंमोन फ्राय 1300 गामि 1300 गामिसोखौ जोङो लिस्ट होदोंमोन सोनांगौ खिन्थु बै गामिफोरा थारमाने साब भिलेज गोजा एसे सुप्पा गोजा 10टा 12टा न'खरखौबो लानानै गामि बानायनाय जादों दा बेखौ ज' खालामनानै मोनफा गिदिर गामियाव जों जुदि लाङोबा गामिनि नाम्बारा बहुद खम जाहैनो हागौ थ' ओंखायनो अलरेडि दा 41 गामिखौथ' सोबाय आरो जों नायबिजिरगासिनो दङ 19 गामिया गोख्रैनो सोजाबावगोन आरो सेकेन्ड पेजआव आरो ओमफ्राय माखासे थाबावनायखौ पर्यायक्रमाव सोलांबाय थागोन दा जिहेतु गामिया सोजायोबा आसामाव जि 41 गामि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टजों माबा जानानै दं एटाच जानानै दङ दा देनांहाय बाहायबो कनस्टिटुवेन्सि जाहैगोन बिटिसिनि मोननै कनस्टिटुवेन्सि बाहायबो जाहैनो हागौ आरो कनस्टिटुवेन्सि जायोबा काउन्सिल एडमिनिस्ट्रेसनाव आन्दाराव फैनाय लोगो 6 शिडिउलनि जेसेबां माने सुबिदाफोर दङ बेखौ मोनजोबगोन दा जायफ्रा थालांगोन BKWACआव थागोन थ' बेखायनो बेखौ जोङो गोख्रैनो मावनो नाजाबाय थादों दाखालि अमित शाह फैदोंमोन हेलामारायाव बेवहायबो बिनि सिगांबो जाहा बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बे इस्युखौ बिथांनि सिगाङाव लाबोदों बिथाङाबो जोंनो मोनसे आश्वास होदों बेखौ गोख्रैनो फोजोबनो नाजानोसै